फंबाय सुकियाव फैनानै माबायदि मोनखो? सकियाव फैनानैथ' बिराद मोजां मोनदोंलै आदा। खिन्थु एसे दुखुबो मोनदो आरोना। दा जोंनिया संख्रि लायनो थांग्रायाबो संख्रिया सफैयाखै। संख्रिबो गैयाना जोंना। संख्रिबो गैया, बेदर गोजा थांगासिनो। खिन्थु आदा इयाव फैयोबाना आङो स्पेसियेलि ना कापलफोरखौ इनभाइट खालामगोन आरो आं। दिनैनि दिनाव आरो दिनैनि दिनाव एकदम कापलफोर एसे सोरबा जुदि एसे नांलायलायनानै दोंबाबो एसे मोजां जालाय नोंसोरो। मोजां जानानै बेरायनो फै सुकियाव। सिखिरिफोरखौ नायफै, बिराद सिखिरि ओंखारगासिनो। दहायबो बा मेरला सिखिरिमोन एकदम बिराद सिखिरि ओंखारगासिनो। फै मानसिनाव बालाय आखायाव बादोंमोन आंनियाव दहाय। नमस्कार खुलुमबाय, मैं हुआ ब्लग का दोस्त जेम्स मुसाहारि। दिनै आङो आंनि खाथियावनो, आंनि न'निफ्राय बारा गोजान नङा, 15 किल'मिटारल' सौकियाव फैदो। नोंथांमोना सौकिनि बागै गासैबो मोनथिखाजोबगो। सौकियाव अयथासार दासान्दै सिखिरि ओंखारदों होननानै। नाथाय बे आंनि बे भिडिअ सिखिरि नुनाय नङा नोंसोरो। नेक्स्ट भिडिअआव नुनो मोनगोन आरो सिखिरिखौ। दा जों सौकियाव मानो फैदो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, जोबोर मोजां नायनो। चले monkey ini bandor. Baik mana sama gua. Namun बेयाव एकदमबारे थान्दा आरो थान्दा फोराव आरो बाजार जायो खमला जि माबा माबि बिदि फानो आरो बेयाव बाबा नै नाय लोगोफोर समायना नायफै मेगनजों खाथियाव थानानै आराम हां लानानै नायनाय बायदि जाया। मबाइलाव नायबा जेबो लाब जाया। फै लोगोफोर नायफै दाबायदि समावसो नायनांगौ। जानुवारि लास्ट डिसेम्बर 1 जानुवारिफोरावथ' मा जाना लोंनासो गोलैलाबायनानै थानाङो।
Bhutan, बेनिफ्राय Bhutan ने अन्थायावनो लिरनाय दंखायो ना चले एबा गामसा थेबस्रालायबाय आं मिथिया दै खिन्थु आदा ओइ फाग्ला मोनद' ओइ दांग्रो नायग्रो बोरै बुस्थुआ मा बाथ्रालै मानसिया थांमारदो इयो ए मा फिस्ला माथो हानाय नङा थांदो वा मा थांमारदोलै इयो अख्रा मानसिलै इयो हाउ दा जस wah buaya फिस्लाथार एकदम फिस्लाथार फिस्लाथार Ikolaलै Iya deh kok. Saya apa lah? मा खालामनो नागिरमारदोंलै मानसियालाय Ayo apa ya apa? Baru udah pakai ya orino. बेफोरबोथ' लोमजोबथारोलै ना Itang Mas. Hamar gede. One man army. Gina. Nah, jingjuna. Wah, remarkable manusia. Oh. Lasih. Lasih. Bang bulit मोजां हम Wari moncel ayo barka बै मोनसेयाव barka oh deh Gloria wow aduh बिजों थांगोनलै बिलाय थांबाय Jinju. गामसाखौ खर'आव ला Mari baru lagi kunci. Benar kamu. Hei, नै ओरै फैजागोन नोङो नैजों नैयाव Hei नाङा Dei बोरलै मानसियालाय ओइ बोरो अबे Ini gua Malaysia. Oh मोनफैमारबाय दे बोरै मोनखा गोसोआ ट्राइ खालामनांगौ माने नोंसोरथ' गिजोबदोंमोन ना थैबा थैबाय आरो लाइफआव ट्राइ फंबायमोन बेफोरबायदिखौ ट्राइ खालामनाङा जाबाय एकदम फिस्लालै जायगायानो इयो दै बोहैजोबनानै नै बोरै जादों एकदम बिराद फिस्ला मा जाखो नै थैबोबाय आसुगुरा ए सेसलै आयंजों रायजासिगोन नों दा जेबो नङा थैबोबायना हाउ दा जस वाह लागौ दे बोलो हो
लोगोफोर आंनिया नै बेदरखौ एक्चुअलि बेफोरबायदि सावा उपाय गैया उरान गैया उपाय गैया आरो ना अन्थाइजों अन्थाइ देनानैसो बुथुमदों जोङो अन्थाइजों अन्थाइ देनासो नै जों बेदर सावबाबो जोंनिया लोंनाय जानाय गैया दे नोंथांमोना जोंखौ साननाङा सुकियाव थांनानै लोंनाय जानाय खालामदों होनना जों बेफोरबायदि खालामा जों ओरैनो संख्रिदो फोनांना जाना थांगोन बेखौ संख्रिबो गैबावा संख्रि गैया संख्रिबो गैबावा माने बानलुबो गैबावा दासो माने जेबो गैया आरो माने आं लामायाव बेदरखौ अमाखौ मोजां मोननानै लाना फैदोंमोन बेनिफ्राय बेखौनो लोगोफोरनो खोन्थाबाय बेदर दंलै होनबाय सावबाय माने लोगोफोरा आरो लोगोफोर एकदम हारसिं फैथारना दै सोरबा जुदि गार्लफ्रेन्ड दोङोबा पुरा लाबोथार दाथ' जेरावबो थांनो मोना एकदम लकडाउन मानेथ' ओरैबायदि कारफुलागु जाना दोङो ना थांबाथाय जों जेसेबां हमजागासिनो जोंथ' आदाजों आंजों खेबथाम खेबब्रै जाबाय हमजानाया जेराव मेरावनो आरो गार्लफ्रेन्डफोर दंबा बन्धुफोर हाय गार्लफ्रेन्डफोर नोंसोरबो बयफ्रेन्डखौ डाइरेक्ट बुं थौ सकि बेरायनो थांनि सिखिरि नायनि बिराद मोजां जाना दं ओरैबायदि एकदम लोगोसे एसे बेदर लाबफा हायोबा जोंथ' आरो लोङाबो नालाय खिन्थु लोगो जाना फै आरो ना हारसिं फैथारनाङा दै जरा फै जों दा नै जों साब्रै दं दा साब्रैबो थारमाने पुरा सिंगेल गोजा बिराद दुखु माने अयथासार दुखुलै दा नुवाखै जों संख्रिबो गैया दा आं संख्रि लायनो थांनिफ्राय इसानाव आं संख्रि लायनो थांनि जरा फै दे कापोल आंबो स्पेसियेलि कापोलखौ इनभाइट खालामदों आरो ना फै बेरायफै खेबसे जेबो नङा बेरायफैल' सुकिनि बागै एसे बुंलाय जोंना दस सुकिया जाहैबाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुरनिफ्राय फैबाबो बांद्राय गोजान जाया इनिफ्राय इनिया जोंनिया जाबाय इनो माने सुकिनि बे जायगानिफ्रायनो दै लांनानै जोंनि रायजो राजा बिथांमोना साउलकारानि मोनसे बान्दो बियो आरो बेयाव दङ जप्पा बान्दो बिदिनो मोनथाम बान्दो दङ जों बयनिख्रुइ खर'सिनाव फैदों ओरैबायदि समायना जाना दङ जायगाया नोंथांमोनाबो फैनानै सुकिनि दाथ' माने बाटारफ्लाइ सिखिरि ओरैबायदि ओंखारदों बेनिखायनो नोंथांमोना फै गोबां जातनि सिखिरि नुगोन भेराइटिस टाइपनि जानायनि थाखाय सिन्था खालामनाङा थानायनि थाखाय सिन्था खालामनाङा टेन्ट दंखायो संनाय खावनायनि थाखाय संग्रा खावग्रा मानसि दंखायो नोंसोर फै कन्टेक्ट खालाम बासुकिनि गेटआव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन नोंथांमोना बासुकिनि साफ्रोमबो वर्कारफोरखौ माने कन्टेक्ट खालामबानो मोनगोन बिउटिखौ नायनो हायो नोंसोरो ओरैबायदि समायना माने फुल दाथ' कर'नानि दिन 100% अक्सिजेन मोनगोन नोंथांमोना आं बेखौनो खावलायनाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै गाज्रि मोना मानो होनोब्ला आं जेबो खास जेबो टपिक लायाखै सम बेफोरबायदि माने इन्जयबो खालामनांगौ लाइफखौ बेनिखायनो दिनै आं माने आं चेलेन्ज नांनो फैदोंमोन माने आं दिनै बिराद डेन्जार दैयाव हाबगोन आरो बेनिफ्राय आंजों थाफानाय गथ'फोरा रावबो आंखौ हाबनो होआखैमोन आं नायदों आरो आं नायगोन नायनांगौ बाट लेकिन आं फंबाय आरो बिनानावमोन आं नोंसोरखौ दैयाव हाबनो होआखै बेफोरबायदि दैयाव ट्राय नायनाङा मानो होनबा माबा मोनसे एक्सपिरियेन्स मोनो मानो होनब्ला जोङो बिराद डेन्जार लाइफआव माने ओरैबायदि डेन्जार पाहारावबो गाखोफेरनाय मानसि ना बेनिखायनो आं गिया आंनाव एक्सपिरियेन्स थानायनि थाखाय आं गिया आरो बेनिखायनो जों फंबायमोन आरो बिनानावमोन जों मानसिफोरा बिराद गोबां गियो माने माबा मोनसे खामानिखौ नुनाय लोगो लोगो हानाय नङा खोमा बिदि सानो हायो सिख्लाफोराबो बार सानफ्रोमबो ओंखाम संबाय थानाय नंगौना नङा ओंखाम मा संबाय थानो ओरै आरो गोसोआ दुरबल जायो दुरबल जानाङा आं बेखौनो बुङो आरो जोंनि गासैबो खामानियानो माने गोसोआ दुरबल जाबानो जों खामानिखौ हाया बेनिखायनो गोसोआ दाद जायोबा जों मावनो हायो आरो आंनि बिर जोहोलाव आरो बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो फैनो गोनां भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबाय था बेफोरबायदिनो आङो जेसेबां मोजां भिडिअ लाबोनो हायो लाबोबाय थागोन जय हिन्द नमस्कार खुलुमबाय।